जोबलांनाय बा रिजाल्ट डिक्लेयार होनाय APSC आनजादावहाय SCS रेंक 18 मोननो हादों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों बे रेंकखौ मोननानै आरो बेनि जि क्रेडिट आं दिनै जि रेंक मोननो हादों बेनि क्रेडिटखौ आं आइ आफा फंबाय आरो न'खरनि गासैबो फेमिलि मेम्बार्सखौ साबायखर बावदों आरो लोगोसेनो आंनि गामिनि जाय सुबुंफोर आंनि सायाव दिनैसिम बिश्वास लाखिनानै आंनि थाखाय बेस्ट उइसेस होदों बिसोरनिसिमबो साबायखर बावदों आरो लोगोसेनो आं प्रिपारेसननि स्टेजाव जायफोरा आंखौ हेफाजाब होदों इन एभ्रि पसिबल वे जेरै BTR गभर्नमेन्टनि प्रमद बर' सारनि जि इनिशिएटिभ UN ब्रह्म सुपार 50 बिथांनि नाजानायाव जि सापर्ट मोनदों बे सापर्टजोंबो आं दिनै बे रेंक मोननायनि जि गोजोननायखौ लानो हादों साबायखर बावहरदों आरो लोगोसेनो जायफोरा उथ्रिसार जानो हादों बे आनजादाव बिथांमोनखौबो बेस्ट उइसेस होदों आरो जायफोरा जानो हायासै बे समाव नेक्स्ट फैगोन जि APSC आनजाद जागोन बा आलदा आनजाद जागोन बेफोरावहाय गासैबो नाजानांगौ गोसोखौ डाउन खालामनाङा गासैबो नाजायोब्ला मोनसे समाव बै जि थांखि लादों बेखौ एचिभ खालामनो हायो नाजानाया मेइन बुस्थु पारसिस्टेन्सि थानांगौ पारसिस्टेन्सि थायोब्ला आरो गावनि जि डेडिकेसन बे थायोब्ला जिबाबो एचिभ खालामनो हायो होननानै आं सानो आं दिनै जि पजिसन मोनदों बे पजिसन मोननाया जोबोद खुसि जि जानो हादों आं दा मोजाङै एक्सप्रेस खालामनो हायाखै माने आं गावनो बुस्थुखौ माने डाइजेस्ट खालामनो हायाखै जे 18 रेंक मोनदों मैयानिफ्राय आं खुसिनि खबर मोनदोंब्लाबो आं उन्दुनो हायाखै हरसे बिदिनो थादों दा आं बेखौनो बुंनो हायो जे बे रिजाल्टनि जि फ्रुट्स मोनदों दिनै बेयाव डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जायफ्रा आंजों रिलेटेड जाना दं बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांनि प्रिपारेसनखौ एसे फोरमायना होनो माबायदिहै नोंथाङा खालामो आंनि प्रिपारेसना एक्सुवेलि आं इनिशियेलि मास्टार्स जोबनायनि उनाव कभिड जेब्ला स्ट्राइक खालामदोंमोन बे टाइमावनो आं एसे इन्ट्रस्पेक्ट खालामदोंमोन जे आं मा खालामगोन खालामा बे टाइमावहाय आं डिसिसनखौ लादोंमोन जे आं UPSCनि थाखाय बा सिभिल सार्भिसनि थाखाय आं प्रिपारेसन खालामगोन बै प्रिपारेसन खालामनायावहाय इनिशियेलि आङो गावनो सेल्फ स्टाडि खालामदोंमोन न'आवनो ओमफ्राय बे टाइमावनो BTR UN ब्रह्म सुपार 50नि जि आनजाद फैदोंमोन स्क्रिनिं टेस्ट बेखौ लिरदोंमोन बेखौ लिरनायनि उनावहाय आं पास जानानै गाइडेन्स मोननो थाखाय गाइडेन्स मोनदोंमोन आरो बे गाइडेन्सनि थ्रुयैनो दिनै आं आरो आंनि नाजानायाव आरो आंनि पेरेन्ट्सनि जि अननाय बा आंजों एनिटाइम सापर्ट मरेल सापर्ट बा जिखिनि आंखौ नांगौमोन बेखौ सापर्ट होनायनि थाखाय आरो बिदिनो आं प्रिपारेसनखौ कन्टिनिउ खालामनानै दिनै आनजादखौ उथ्रिसार जानो हादों बिदिथ' आंहा एनकारेजमेन्ट होननानै आं स्पेसिफिक पार्सन मेनसन खालामनो हानाय नङा माने बिदि गैया माने आं गावनो डिसिसनखौ लादोंमोन माने प्रिपारेसनखौ खालामनांगौ होननानै मानोना आं उन्दैनिफ्रायनो गभर्नमेन्ट स्कुलाव फरायदोंमोन ओमफ्राय बिदिनो गभर्नमेन्ट फान्डेड IIT आव फरायबाय अइल इन्डिया सुपार 30आवहाय आं इन्जिनियारिंनि थाखाय कचिं मोनदोंमोन बेयावबो दुखिया जायफ्रा गावनो एफर्ड खालामनो हाया बिसोरनि थाखाय कचिं होदोंमोन बेखौ मोननानै आं ग्रेजुवेसन खालामबाय थानायावहाय आङो इन्ट्रस्पेक्ट खालामदोंमोन जे आंनि सायाव इसिबां टेक्स पेयार्स मानि बाहायदों बे टेक्स पेयार्स मानिखौ आं माने रिटार्नथ' होनो हाया बाट थ्रु सिभिल सार्भिस आं मानसिनि गेजेराव जुदि आं सार्भिस पाब्लिक सार्भिसखौ होनो हायोब्ला आंनि थाखाय बेनिसाय गिदिर माने थांखि जानो हाया होननानै आं सिभिल सार्भिसखौ प्रिपारेसन स्टार्ट खालामदोंमोन बेनो आंनि इन्सपिरेसन
आं फैबाय थानाय लाइमोनफोरखौ बेखौनो बुंगोन दि जोंनि स्पेसिफिकेलि जोंनि बर' कमिउनिटि बा जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव बे कम्पिटिटिभ आनजादखौ लानाय गोबां खम आरो माने दा एसे फैदोंब्लाबो जेसेबां एनकारेजमेन्ट मोननांगौ बा जेसेबां एक्सपिरियेन्स फैनांगौ प्रिपारेसननि थाखाय बेसेबां नुनो मोना दा बेखायनो आं बुंनो सानो आं जुदि बिदि सासे गामिनि सासे फार्मारनि गथ' जानानै गावनि नाजानायाव बा पेरेन्टसनि सापर्टआव जुदि आं दिनै उथ्रिसार जानो हादोंब्ला जोंनि बर' लाइमोनफोराबो बिदि उथ्रिसार जानो हायैनि खुरां गैया गासैबो हागोन जास्ट जोंनि गोसोखौ थिरां खालामना लानांगौ दि जों हागोन मोनसे थांखि सेट खालामना लानांगौ जे जों अनलि UPSC बा APSC आनजादल' नङा गुबुन गुबुन आनजादफोरावबो नाजानो नांगौ जायहा जि फिल्डआवहा इन्ट्रेस्ट दं बेवहाय नाजानो ट्राइ खालामनांगौ नाजानांगौ आरो बे नाजानायावहाय जुदि सापर्ट नांगौबा जायफोरा सिनियर्स दं बेफोरनि हेल्प लानांगौ आरो आंबो एभेलेबेल थागोन थ्रु ससियेल मिडिया बा गुबुन माने मुडजों आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आं हायोमानि आंनि फ्रि टाइमावहाय आं हेल्प खालामनो नाजागोन आं बेखौनो बुंगोन आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेथु आङो बहुद खस्थ' खालामनाय मानसि खस्थ' खालामनानै बिथांखौ स्कुलाव फरायहोदों फरायहोनायनि गेजेरजों बिथाङा सेस्थाबो लालांबाय प्रथम पजिशना बेहा LPनिफ्रायबो मोजाङानोखामोन जिहेतु फार्स्ट पजिशनावनो थांबाय थादोंमोन थाङै थाङै ME स्कुलावबो बेनो फार्स्ट पजिशन जोंनि गामिनिमोन सानैबो सेकेन्ड फार्स्टआ खिन्थु सासेया जोंहा गामियावनो थाबाय आरो बिथाङा बेबायदिहाय सिट परिखा होनानै नवोदयाव मोननो हाबाय बेनिफ्राय जोंहा माहाय आं रेहाय मोनबाय खरसानि फारसे बेनिफ्राय बेबायदि थाङै थाङै उन्दै सासेखौ आं बेबायसानो बेनि खरसानि बिनिमयआव होनो गोनांखौ आं बे उन्दै सासेखौ बेसानो दावगाहोलांनो हाबाय बेखौबो प्राइभेट स्कुलाव होहोबाय आं बिनि खरसानियाव जमा खालामनानै बिदिहाय माने बे उन्दै सासेखौबो आं BComखौ कमप्लिट खालामहोबाय आरो लोगोसे आरो बे दा नवोदयाव फरायनाय गथ' गिदिरखौबो आङो जथेस्थ' माने सेस्था खालामै खालामै बिदिनो दावगाहोलांनो हादों आरो बे बिजाजे आं साक्सेस जाहोनो हागोन आं निजेखौनो सानना मोनाखैमोन दिनै रायजोनि सायाव मोनसे मोजां खबर मोननो हाबाय रायजोफोरनि थाखायबो आंनि हारसिंल' नङा बियो गुबुन जेनेरेल मानसिफोरनि थाखायब्लाबो जोंनि बेबायदि एरियायावदि सासे उथ्रिसार होनो हादों बेखिनिखौ आं बहुद रोजा रोजा मोजां मोननाय थाबाय आंनि गथ'नि थाखाय आरो जाहाथे बिथांनि जाबायदि खामानि बे खामानिया जाहाथे मोजां मोजांहाय सोलिलांनो हायो आरो मिलायलांनो हायो बेखिनिखौ आं गोजोननाय मोनगोन आरो लोगोसे मोजाङैनो सोलिलांनो हाथों होननानै आं बिथांखौ आं गथ' हिसाबै आसिरबाद होनो हायो बेबायदिहाय आंनि जा खरसा खालामनाय बे खरसायाबो जाहाथे फेलें थाङाखै बेनि जा साननाय बे जाफुंसारबाय खस्थ'आ बे खालामदों आंल' खालामाखै शिक्षानि फारसे बिथाङा निजायनि बिदिहाय माने सम्पतिखौ आरजिनो हाबाय बेनि थाखाय आं रोजा रोजा अननायनि गेजेरजों थाबाय आरो आं बुंबावनो गोनांलाय माथो बुंबावगोन जिहेथु आं आथिखाल माने दासिम खेथियगानो उन्दैनिफ्राय आं खेथियगदोनो लोब्बा दंमोन जाहा दाहोना लायोमोन बे दाहोनाफोरजों गिदिंफानानै आंबो खेथियावनो नांजाबबाय फरायदोंमोन आंबो फरायनाया मेट्रिक कलेजल' जाना दङ आङो बिदिहाय माने गोदोर हिक्खा लानो हायाखिसै बै समावनो आंहा आफाया थैना होबाय 85 सनावहा बे थैनायनि उनाव जोङो जेबो माने जाहा आदामोनाबो जोंनि सायावहा सलायनो हायि जाहैबाय गासिबो जोङो कमनिया गोजा बेबायदिहाय माने बे आफा थैनायनि उनाव आङो क्लास 6आवमोन क्लास 6निफ्राय बिदिनो आं 91आव मेट्रिक पास खालामदोंमोन सेकेन्ड डिभिजन बेबायदिनो जिरायनाय जाबाय आरो बिदिहाय रावबो सलायलांनाय दैदेनलांनायाव गैयियाव बेबायदिहाय माने आं बेखिनिखौ हिक्खा लानो हाबाय आंनि नामखौ रोंनो थाखायल' खिन्थु आं फोरोंनो हानायहाय जानो हायाखिसै बे मोनसे आंहा दुखु गोनां दा आंनि हल'नि आं गथ'खौ जे दैथायहरनो